हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। लोगोफोर बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो फल' प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो। लोगोफोर भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन ना आसा खालामनाय थाबायदि। एक्चुअली नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै। लोगोफोर आं दिनै अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि मोनसे आपडेट लानानै फैदों दि नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थाबानो जाबाय। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ NRM प्रडाक्शन चेनेलाव आपल'ड खालामदों आरो लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय अनजालि। नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव चेक खालामहैबानो जाबाय। लोगोफोर दानिया फैदो जों बे अफिशियेल मिउजिक भिडिअ गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनब्ला लोगोफोर जों बेयाव गुबै फाव खालामनायखौ नुनो मोनदों सौरभ स्वर्गियारी आरो मनीषा मुसाहारी दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि डाइरेक्शनखौ खालामदों निपन खाख्लारी खालामदों दे लोगोफोर। प्रडिउसार आरो लिरिक्सखौबो बिथाङानो खालामदों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों दीपंकर बसुमतारी आरो रिका खाख्लारी दे लोगोफोर। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे। अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय दे लोगोफोर। गोजोन्थों।